लोगोफोर आंनियाव मोनसे पार्सेल फैदों आरोना आङो मिश'आव अर्डार खालामदोंमोन दा पार्सेला फैबाय नैया दा आं आनबक्सिं खालामनोसै नोंथांमोननि गेजेरावहा नायलांदों आरोना मा पार्सेल इयो नै लोगोफोर आं दा आनबक्सिं खालामना खोन्थानोसै आरोना हाव मा फैफादों इयाव आरो लोगोफोर सेल्फि स्टिक मा फैफादों आरो इयाव हाव इखौथ' खामाखैमोन आङो वाव लोगोफोर नाया पेन ओमफ्राय इयो मा मायबा कार्डबो दोंदोसन वाव Nhà tên của chị ayu man mazang itu cinci. Dosa kelai itu man mazang. Dia nana yang mamre. Wah, ini man mazang kita. Wow, man mazang ini nak ya? Ini nak beden jasa ni kak ni macam apa? Wow, dia man kita beli ma beli orang orang kan beli orang selfie stick cuman beli beli itu kan? Macam kan? Macam ini ma. Mana macam? नै लोगोफोर कार्डा मबाइलखौ नायनोसै र' लागायनानै टाइट जायोना जाया टाइट जादों फट' खेबना नायनोसै र' ब्लुटुथ अन खालामना लोगोफोर इयो माबा लादों आरोना 453 लादों ब्लुटुथ कानेक्ट खालामनोसै नै इयो लाइट को फोजोंना लानोसै आङो लोगोफोर आङो दा सेलफि लानोसै आरोना नै लाइट फोजोंलायनानै नायनोसै फट'खौ माबोरै खेबो बोराया खेबबाय थादों फट' नै मोजां खेबोथ' खेबनोसै दानिया फट'खौ नायनोसै Wow, seru kita pakai. Nih, lagi foto Kak. Nih ya, beres kacau sampai ding. Gamsa kan ada ngelasi deh nih ya, gamsa kan ada gini gimana kayak masa nih kayak nah, boroman sih nih gamsa kan kagak nih kak, bisa ngezang nih ya, gamsa kan masa. Juga kang bayang sana ber, sana kayak sekolah dengan zona dengan ada. ओंखाम जाखांबाय इया जाहा एकदा ओंखाम जाखांबाय आं जाथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना मानोना आंना सेल्फि स्टिकआ बारा मोजां नङामोन हेभि नङामोन नालाय माने ओरैनो माबायावहा गुवाहाटीयाव थांनायाव बायदोंमोन आरोना मोजां नङामोन ओमफ्राय दिनै आङो नै इखौ अनलाइनाव अर्डार खालामबाय आरोना नोंथांमोनखौ देखायखाबाय जि मोजांखा लाइट साइट दोंखायो हरावहाबो टेनसन गैया आरोना सेल्फि लानोबो भिडिअ खालामनोबो जि मोजांखा लाइट दोंखायो ओमफ्राय इयो 453 लादों अफारावहा ओमफ्राय आरो लोगोसे बेखौबो मोनखाबाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै शेयार खालामबाय आरोना लोगोफोर भिडिअआ दिनैनिया बेफोरनोसै आरोना ओमफ्राय नायलांदों होनबा ना दिनैनि भिडिअखौ लोगोफोर नायनोसै लोगोफोर नै आरोबाव मोनसे पार्सेल फैलायबाय मिश'निनो दायो आं बेखौ आनबक्सिं खालामनोसै आरोना नोंथांमोननि गेजेराव दहाय सेल्फि स्टिक फैदोंमोन ओमफ्राय लोगोफोर बे 1 घन्टासोनि उनाव फैदों आरोना ओमफ्राय सेल्फि स्टिकआ फैग्रोबाय सिगां ओमफ्राय बे 1 घन्टासोनि उनाव फैलायबाय दा बेखौबो आनबक्सिं खालामना खोन्थानोसै आं नोंथांमोननि गेजेराव नायलांदों होनबाना मा बुस्थु मा जिलायलायनाय आरो एन्जराव सिलायनाय बायसा जाना दङ मेरा दिल तेरा दीवाना मैं तो तुझ पे मरती हूँ ब्लैक एक्सेल गाननाबो खोन्थिगोन दे आं लोगोफोर माबोरै नुदों गोसोमसो लोगोफोर गाननि दे आं गाननानै खोन्थिनि हा गानना खोन्थिनोसै दे लोगोफोर गानना फैनि र' लोगोफोर नै ब्लेकसो दे जिलायनाय थानाय
सिम्पोल आरोना एकदमबारे सिम्पोल लंपेन्टआ गुफुर जानांगोन इजों लंपेन्ट गुफुरबा मोजांसिन नुगोन कैसा लग रहा हूँ मैं बोलो ना कैसे लग रहा है मोजां नुदों Nah. Ini dia. Ini juga. माबोरै नुदों Ada cismi dia nah. लाबाय थारना इसिगाव मोजां नुबा अयदिसो जालायो मोजां नुदों दे ड्रेसखौ मोजां नुना आं मोजांखौनो बायखायोना लोगोफोर बारा दाम लायाखै दे बेसेबां लादोंमोन आङो फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय जोंहानि एक्टर लामायाव लोगो मोनबाय नालाय लाबोबाय 218 थाखा लादों आरो बे टपा फिटिं जाखादो सिलायलायनाय दरखार गैला Nanti lagi. बेखौनो गानना थांनोसै राजमेलायाव ओइ मानो